गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जानो थांगासिनो दं नोंथांमोना एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै। आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन आरो जायफ्रा गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना माखासे अनलाइन आपडेट मोनबाय थानो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं नोंथांमोननो खोन्थानि। जोङो BPL नि लिस्टखौ माबोरै नायगोन, जायफ्रा BPL एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना लिस्टखौ माबोरै नायगोन गावबागावनि मबाइलजोंनो, आरो लोगोसे रेशन कार्डनि लिस्टखौ माबोरै नायो बेखौ आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन नैबे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना न'आव थानानैनो गावबागावनि मबाइलजों नोंथांमोनाबो नायना लानो हागोन। फारसेनिफ्राय नैबे भिडिअखौ नायनानै सोलोंना लानो हागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। जायफ्रा BPL नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना लिस्टखौ नायदो, आरो जायफ्रा रेशन कार्ड एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगासिनो दङ। अब्ला नायलांदो, भिडिअखौ जागायनोसै, बारा गोबाव खालामलांला। अब्ला नायबानो जाबाय। बेयाव आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै। बेयाव दङ, नायबानो जाबाय BPL कार्ड लिस्ट। बेयाव नोंथाङा नोंथांनि BPLखौ नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोनब्ला नोंथाङा बेयाव लिस्टखौ नायनो हागोन। बिनिफ्राय बेयाव दङ, नायबानो जाबाय रेशन कार्ड लिस्ट। बेयाव नोंथाङा रेशन कार्ड एप्लाइ खालामदोंमोनब्ला नोंथाङा फैगोन ना फैयाखै, जागोन ना जायाखै बेखौ नोंथाङा लिस्ट नायनो हागोन। बिनिफ्राय बेयाव माखासे सार्भिस दङ, बेफोरनि बागै आं बेयाव खोन्थाथ'ला। बेयाव आं दा खोन्थागोन BPL कार्डनि लिस्टखौ माबोरै नायो आरो रेशन कार्डनि लिस्टखौ माबोरै नायो। बिनिफ्राय आङो दा BPL कार्डनि लिस्टखौ माबोरै नायो बेखौ देखायग्रोगोन। बिनिफ्राय आङो दा BPL कार्डनि लिस्टआव खनसे थुनानै होनोसै। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नायबानो जाबाय BPL लिस्ट। बेयाव नोंथांमोना BPL लिस्टखौ जायफ्रा नायनो गोसो नोंथांमोना नायनो हागोन, जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन। बिनिफ्राय माबोरै नायगोन, बेयाव मा होनांगौ आं नोंथांमोननो खोन्थानि। बेयाव बेफोरबायदि जागोन, पेजआ बेफोरबायदि गेवगोन। आं जुम खालामना खोन्थानि। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव स्टेटखौ सेलेक्ट खालामनांगौ। बेयाव नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय बेयाव दङ, नायबानो जाबाय। बेयाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय बेयाव दङ ब्लक। बेयाव नोंथांनि ब्लकखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय पन्सायतखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव साबमिटआव थुनानै होदो। अब्लानो नोंथांनि बे BPLनि लिस्टआ बेयाव नुजाफैगोन। बेयाव गासैबो नुजाफैगोन, जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन बेयाव नुजाफैगोन। बेयाव साबमिटआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला आङो बेयाव साबमिटआव थुनानै होनोसै। आं गासैखौबो होजोबनोसै। बेयाव नोंथांमोनाबो गासैखौबो होजोबबानो जाबाय। जायफ्रा नायनो गोसो लिस्टखौ नोंथांमोनाबो होबानो जाबाय। अब्ला नायलांबाय थादो, आं होजोबनोसै बेयाव। बिनिफ्राय आङो बेयाव गासैखौबो होजोबबाय। बिनिफ्राय आं दा साबमिटआव थुनानै होनोसै। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय। नायबानो जाबाय। बेयाव गासैबो नुजाफैबाय। सोरनि नाम दङ बेयाव गासैबो फैजोबगोन दै। बेयाव नोंसोर नायबानो जाबाय। गावबागावनि नामखौ बेयाव सायख'नानै नोंसोरो गावबागाव डाउनलड खालामना लाबानो जाबाय। बेयाव जब कार्डफोरा फैजोबबाय। नायबानो जाबाय जब कार्डनि नामफोरा। बेनिफ्राय बेयाव नाम्बारफ्रा फैजोबगोन गासैबो। नोंथांमोना नायबानो जाबाय। बेयाव गोबां फैगोन। नायबानो जाबाय। बेयाव गोबां मानसिनि फैगोन, नोंथांनि एरियानि, नोंथांनि ब्लकनि, नोंथांनि डिस्ट्रिक्टनि। बिनिफ्राय नोंथांमोनाबो बेफोरबायदि नायबानो जाबाय। जायफ्रा BPL नोंथांमोना एप्लाइ खालामदों नोंथांमोना बेफोरबायदि नायबानो जाबाय। अब्ला आङो दा खोन्थागोन जोङो रेशन कार्ड लिस्टखौ माबायदि नायो बेखौ खोन्थानोसै। अब्ला आङो बेक थांनोसै। बिनिफ्राय आङो बेक फैबाय फार्स्टनि पेजआव। बिनिफ्राय दा रेशन कार्डखौ नायनो थाखाय बेयाव दङ रेशन कार्ड लिस्ट। बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोंथाङा बबे स्टेटनिखौ नायनो, आन्ध्र प्रदेश, आन्दामान, बिनिफ्राय अरुणाचल प्रदेश, आसाम, बिदिनो गोबां दंखायो, स्टेटफोरा नुजाफैजोबगोन। बिनिफ्राय आं दा आसामनिखौ नायगोन। बिनिफ्राय दा आं आसामाव खनसे थुनोसै। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बे खेबसेयाव होदो। बिनिफ्राय भेरिफाइ थुनानै होदो। बिनिफ्राय आङो खेबसेखौ होबाय। बिनिफ्राय आं दा भेरिफाइआव थुनानै होनोसै। बेयाव नोंथांमोना बेफोरबायदि पेज नुगोन। बेयाव स्टेटखौ होदो, डिस्ट्रिक्टखौ होदो, गासैखौबो बेयाव सेलेक्ट खालामदो नोंथांनि जायगा, नोंथांनि ब्लकफोरखौ। बिनिफ्राय नोंथांमोना भिउ रिपर्टआव थुदो। अब्लानो नोंथांनि बे रेशन कार्डनि लिस्टआ बेयाव नुजाफैगोन। बेफोरबायदिनो नोंथांमोना चेक खालामनो हागोन, नायनो हागोन लिस्टखौ। अब्ला आङो बेखौ खोन्थाथ'ला, आं अपेन खालामना खोन्थाला। नोंथांमोना जायफ्रा रेशन कार्ड एप्लाइ खालामदों नोंथांमोना बेफोरबायदि लिस्ट नायबानो जाबाय। बेयाव गासैबो डिटेल्सफोरखौ होनानै नोंथांमोना भिउ रिपर्टआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला आङो बेक फैफिननोसै। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि। नोंथाङा नोंथांनि बे BPL कार्ड लिस्टखौ नायनो आरो रेशन कार्ड लिस्टखौ नायनो थाखाय नोंथाङा आंनि डिसक्रिप्शनाव लिंकखौ मोनगोन। बेयाव थुनानै नोंथांमोना नायनो हागोन। इजिलि नोंथांमोना थुनानै नायबानो जाबाय। आं डिसक्रिप्शनाव लिंकखौ होनानै दोनदों। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। थेंक इउ। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो फैदोंमोन। गोजोननाय थाबाय नोंथांमोना फुल भिडिअ नायनायनि थाखाय।
आरो जायफ्रा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै बेखिनिल'मोन आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनाय जाबाय।